लोगोफोर मारै नांदो बिदि जाबाय सिबाबो औ बोराय सुदिकिल अमल सुदेम ओइ जोंसार अमृत गिल्दु है इलाजिना जाखाबायना थोद जाबाय आं गेलेया गल्डेन लेंगुरनिया सासे नुदों आङो एफा सहस नङा देरहानाया गेलेनोसै दे अमल दाबो सिगां मोननैसो खालि दंबावो ओके मारै होनदों आच्छा रुल्स खोनासंनानै लाग्रोनाया मोजां जागोन नामा लागाव लागायदो उदैया माथो बायदि मोनबाय आं बे ट्रायल राउन्डसोमोन एबारनिफ्राय जासिगोन खेलाया Once more start from you Karena isi boleh mer Lagaw Start Ro Not yet Wait Satu lagi no Ceng share dulu nager share dulu Kira जोंना रेफ्रिफोरा साबा दङ गेजेराव मानसिफोराबो थांनाय नङा साबा रेफ्रि दङ रेडि जाबाय नामा रेडि दे रेडि गो लगो लागायदो बरिया share dulu First round सानै आउट जाबाय बिजिया सानाव ओंखाम जाहैदों share dulu Wes Togo Gila share dulu Rucai share dulu ayo woi share dulu ayo sis loy lago share go oh bunyi share Gaya oh juga
Buria. Bagurum malango. Shero kami muna. Shero kami muna. Oh, Asia Sekar ise. Kunin ise aste. Lago. Bang speaker na kunin. Puria. Bilang strategi baik, itu kita zafu asin na.